पाकिस्ताननिफ्राय मिसाइल गावहरदोंमोन नाथाय लामा ससेयावनो इन्डियानि एयार डिफेन्स सिस्टेम बा मिसाइल डिफेन्स सिस्टेमा बिसिनि मिसाइलखौहाय धंस खालामदों माने फोजोबस्रांनो हादों जोंनिसिम सफैयाखै आरो लोगोसे गोबांथार खौरां दंबावो पाकिस्ताननि सिटिजेनफोरा थागिबिफ्रा गोबां दावराव खालामदों सोरखौ नांफिनगौ जोंनो सोरखौ नांफिनगौ आरो जवाब होगोन बा फिननाय होफिनगोन होननानै बे खौरांखौबो आं होगासिनो दङ बेनि सिगां मैया जोंनियाव मोनसे बिराद गिदिर खौरां भाइराल जाबाय थानाय नुदों बे जाहैबाय बडलेण्ड बुब्लियाव मोनसे खौरां फोसावनाय बेखौहाय स्क्रिनशट खालामनानै बयबो होदों बुंदों जेबाव बडलेण्ड बुब्लिनिफ्राय लिरदोंमोन हाग्रामानि उदैयाव अन्थाइ मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि 17 बोसोर बर' रायजो राजाखौ थगायना सोबख'नाय जानायनि फाब स' दाय गैयैफोरखौहाय माने जिउ फोजोबनाय मानाय फाब बेफोरबायदि लिरनाय आंनि नुनायाव दुखुनांथाव मा हिसाबै बिथांमोना बिदि लिरखो मोनसे पर्टेल बा निउस खौरां फोसावग्रा हिसाबै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि सायाव गोरोन्थि खौरां फोसावनायनि थाखाय बडलेण्ड बुब्लिनि जानानै निमाहा बिबाय नैबेखौबो बिथांमोना लिरफिनदों आं बेखौ स्क्रिनशट खालामनानै लादों दा बिनि जायगायाव सोरबा मानगोनां प्रमद बर' सारमोनबा सोरबा ओरैनिमोनबा थैलाय उजिलाय बिसोर लिरनाय नङामोन जेबो आरो लिरनो हाया बिसोरो लिरनायबो नङा मानो बिदि लिरखो मा खारनाव साननो गोनां जियानो हक खोथा बुंनायनि गोबां लाइन थायो जोंबो बुङो सोरबायाबो बुङो जोंबो अभार नांनायनि बाराखौ बुङा सोरबा प्रमद बर' सारमोनखौबाबो सोरखौबाबाबो मानो होनबा बिसोरबो जोंनि साफा लिडार गोरोन्थिया जाबाय मानगोनां दावराव दैख्रेब नार्जारि सारा मोनसे मेथाइ बानायदोंमोन बिग्राय ब्रह्म सारनि गाराङाव जाबाय जालांबाय जालांनायखौ जावले आरो बुरखांनांलिया होनलायनाय माने गावजों गाव गोरोबनाय दा बिनि सायावबो जोंनिनो साफा लिडार जेबो प्रुफ होनो हाया माया बोरै बिदि लिरखो मा खारनाव मा दिन्थिनाय जादों जाय लिडाराबो बिटिसिखौ जों खोनायोल' माबायदिमोन जेबो गैयामोन जेबायदि जाबोदों दिल्लीफोराव बडलेण्ड गेस्ट हाउस बेंगलर चेन्नाइ आरो नोंना कलकाता बायदियाव गेस्ट हाउस गुवाहाटि बायदियाव गेस्ट हाउस जोंनि एरियाफ्राव जेसेबांनाखि डेभेलपमेन्ट लामानिफ्राय लानानै जाय जायगायाव कारेन्टफोरानो गैयामोन जायफ्राव कारेन्ट हरदों हस्पिटालिटिनि जायगा बानायना होदों स्कुल कलेज डेभेलप बानायना होदों एसेबाबो बिटिसि जानायनि उनावहाय इउनिभार्सिटि CITIS बिथांनि आमोलावनो फैदों डिस्ट्रिक्ट हस्पिटाल्सफोर डक्टर रबि बर'नि बाक्सायाव बेसेबांबा गिदिर बेफोरबायदि आरो गोबां बानायनाय बेफोरबायदि मावा नङा मावबोदों बिथाङाबो गोबां अनसुंथाइबो होबोदों गैयैफोरनो गोरिबफोरनो नाथाय बिनि गेजेरावबो जे नैबेफोरबायदि आरजाथावै बाथ्रा जेखौ लिरदों फाब नांदों डाइरेक्ट बुङो अबेनि इसोर जाखो पापखौ डाइरेक्ट सोरखौबा खोलैनानै होनो इसोराबो रावनोबो बेबायदि खेमथा होआखै जे नोङो बिसार खालामनो बा जाज खालामनो सोर बेबायदि खौरां फोसावनांगौ फोसाव डाइरेक्ट नाथाय डाइरेक्ट बिदि लिरथारनाया एसेबाबो आं सानो गोरोन्थि जादों एसेल' नङा बियो सुख'हायै गोरोन्थि जादों होनना आं सानो बोरै बिदि लिरनो हाखो बेबायदि सरि जिखुनु जा दानिया फैदो मेन खौरां फैफिनसै एयार डिफेन्स सिस्टेम पाकिस्ताननिखौ इन्डियाया डिस्ट्रय खालामहैदों आरो एयार डिफेन्स सिस्टेमखौ डिस्ट्रय खालामनो हायोब्ला गोबांथार जोंनि फाइटार जेटफ्रा थाङोब्ला मायोब्ला बिसोरो माबानो हानाय नङा आरो पाकिस्ताननि जायनाखि डिफेन्स मिनिस्टार बेबो बुंदों माखासे माने चाइनिज ट्रुप्स आरो बुस्थुफोरखौ चाइनानिखौ इउज खालामनानै खामानि गैयै बायदि फोरमायदों मानो होनबा गल जाबावबाय बेबायदि आरो मोनसेया जाहैबाय पाकिस्ताननि सिटिजेनफ्रा दायो होख्राव मा बुंदों फुल खौरांखौ नुलांगोन मौजूद है लेकिन आवाम जो है वो बहुत बड़े जमे गफीर के साथ आप देख सकते हैं आगे तक रैली नाज़रीन किराम आगे मौजूद है और आवाम यहाँ पर मौजूद है और बात कर रही है आप यहाँ पर देख सकते हैं इस वक्त इमरान खान को पाकिस्तान की जरूरत नहीं है बल्कि पाकिस्तान को इमरान खान की जरूरत है आवाम तैयार है अवामी मेजॉरिटी रखने वाले लीडर को रिहा किया जाए फौरी तौर के ऊपर आवाम निकलेगी जंग भी जीतेंगे मुकाबला भी करेंगे
इन्हें बताएंगे भी मुसलमान की ताकत क्या है। 3 मिसाइल गिराए गए, 3 ड्रोन गिराए गए और इसमें नाज़रीन किराम आवाम जो है वो रात को सड़कों पर निकल चुकी है और सड़कों पर निकल के नाज़रीन